Welcome back to my YouTube channel. नै जोङो दायो बाजाराव थांगासिनो देलायबाय मुंग्रा मिबिं फोथारावसो जागोन जोंहा नै सासेयाबो ब्लगारा नै थांगासिनो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो जोंना मैया मागिनायनि अमा बेदरा जानोसै दिनै जोंहा नै मेजेम मेजेमथार एकदम सानदांगासो जाबाय 7 केजि दं बेहाय पार्टि दं जोंहा दिनै मैया मागिनायनि दरमाहा मोननायजों बेदर जानोसै फोथाराव ज'नो फंबायमोनजों थांगासिनो बिदिबा मंगलन बाजाराव मा मा ओंखारो दा नोंथांमोनजों शेयार खालामसै आं नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि भिडिअखौ थुदो जोङो दायो मैगं लायनो ओंखारबाय बेदरखौ लाबोजोबदों आरोना मोजां मैगं लायनोसै बानलु माबा माबि आलु मैथा माबा माबि गथ'नि आखला बोरमाखौ माबायदि बेदर साइकेलजों बोरमाया बिदि लाबोयो सावनो मा फुननो फैयाखै नै बोरलाय होनबा नायनानै देखाय आं गथ'आनो आवसावनांसै नै दखाना बोराय फैदों सानथाय बायदियाव नै दोनजागोन जों आरोना मोनथ'वाखैमोन जाबाय नै आं लिरनाय बावबायसोना फैसाया बेग गैया प्लास्टिकआवसो नै अमा बेदर बायनानै आग्लायनाय बेयाव बेसेबां दंमोन जोंना आरोना फैसा बेसेबां दंमोन जायखिजाया जोङो 7 केजि हरबाय आरोना गासै माबामोन ना 3835 ओमफ्राय नै बेसेबां दंबायो आग्लाय 7 केजि बायनानै थांगासिनो गोजानाव फैसा दै लोगोफोर नोङो अमाया मेजेम जों बेखौ लांदोंमोन दहाय सेंग्राफ्रा खैकेजि जाखो 300 थाखा जायोनो माथो जाबा सेरनै 100 सोरबाफोर नांगौ लांफैनो हागोन नै लादाव फानग्रा आरिबो दंबावो बोरमाबो मोनो जों लोंग्रायाव फैबाय साहा लोंग्रायाव जों बेयावसो लोङोनो गोथाव मोनलोङो साहाखौ बेहायनो साहाखौ गोथाव मोनलोङाथे गोथाव मोनलोङा सोरबा फैयोबा मंगलेनावबो लोंफैनो हागोन आरो सिद्दाखा मैगं फानग्रानि नै साहानि दामा बारा नङा थाइबाल'सो खाबसेयाव थाइबा ना नै सिख्लाफ्रा केमेराखौ आन्दायदों सासे फैबाय नै लोंनोसै एबार रेडि जाबाय नै ओमफ्राय जोङो गाइखेर इसा गोथाव लोंसै आरोना साहाखौ जों सानैल' लोंगोन नै बिथाङाबो लोंगोन साहाखौ ओमफ्राय खुगुनिबो लाबोबाय नै खुगुनियाबो गोथाव जाथारो पकरियाबो गोथाव जायो बिसिना मालाय जाफैग्राफ्रा बेयावल' खारबोना जाफैथारो गोजान गोजाननिया माने आंखौ दा खेब आं लाजियो खेबनायावनो माबा साया जि गोथाव मोनजासिगोनलाय नै खुगुनि आसोला नै ओमफ्राय जानाया नै रेडि जाबाय बिराद गोथाव साया लाबाय आलु लाबाय बानलु गोरान लाबाय हाइजें लाबाय सामब्राम गोजा लाबाय ओमफ्राय नै मैथाबो लासिगोन आरो ओमफ्राय दाउ बयलारखौ लाखांबाय नै मनायाव दं आरोना दाउ बयलारा नैलाय आलुजों दाउ बयलार मैथा गोजा लाबाय नै सासे बायगासिनो टमेट' जालायबाय थाइबें भिन्दि करला जोगोनार मैफ्राय नै जि मोजां ओमफ्राय ओरै नै मानसियानो गैथ'वा फैयाखै सासेया
आरो फुङाव लाबोलाबायबाय जाबाय नों गोदामनि दखानाव फैबाय हा खाना दङ मैया माबा बेरायनानै माबानानै मोननायनि ओइ संख्रि हरबोसन संख्रि संख्रि ओमफ्राय तेल होआलै हा होआ जोङो दायो बायखांनानै फैबाय खानायाव बुरायलायथारदों खानायाव बुरायलायथारदों बिथांनिया थाबायनाया फोरलाब जालायदों एबार संहैनोसै संनायखौ बर' दा देखायगोन एसे थांग्रोनि हाया हेबसिबाय बेसाफ्रा आंनाव फैसा लाग्रा ल'मफ्राय फोथाराव नै ललिपप मोनबोबाय मागिनानै फैसा मोनैनि ललिपपखौनो लाना फैबाय जों दखाननिफ्राय पकरा जाजोब्बाय थाइबें ओमफ्रायाव मैथा बानलु ओमफ्राय थाव नै फैसा एसेबां आग्लायबाय आरो ओमफ्राय नै बानलु हालदै ओमफ्राय थोरसि आलुवा एसेबांल' दाउ बयलार होगोन दाउ बयलार अमाखौ लाबोथ'वाखै ओमफ्राय नैबे मा बुस्थुथाय गाइखेर खोमायो साराय सुराय गारबा गारबि माबा माबिफोर नै रेडि जाहांबाय बयबो 200 होनानै एसे जाफाखादों जोङो बिथाङाबो बिराद बिजि मैथा खायनायाव हारसिं मबाइल रायलायदों आरो ओमफ्राय दायो संनायखौ एसे देखायनोसै दावराव जुलाफ्रा नैथिंबो नै सानैया बांसिन मावबाय आरोना बिसोरनो लागाव दासो जादों दा पिकनिक जाहैदिनो बायदि मोनलायगोन दासो कुटुप्लि मा कुटुप्लिसि थै जोङो मैया बिजनि सिंगारा करिसना सिंगारा नैबे हालदैया करिसमाया सोर करिसमा करिसमाखौ सिनायला करिसमा माधुरि दीक्षित करिसमा ब्रह्मआ बे सोरांमोननि क्लास बुंबालाय बियो खेब आंनावनो उन्दुया खेबनोबो हाला ओइ बारो इदि देना हाबा जाबा हनै हिनजाव लाथारसिगोन बायदि मोनबायदि आं एसे एरना होनाय मोजांनो एरबाबो नाङाबा माबा गारबायानो एसे इदि मोननांगौलै सानै एरबा नङा माने बायख्लां हर जाथ'बायलै मा बुस्थु बे मस्ला दे सिरा मोनथ'वाखै अराब लांबोजों गासिनो दासो अन खावनानै लायबाय जोङो लामायाव लोगोनोसैलाय सोरनियावनो जौआ खामानियाव लोगोनोसै मोजां जिउआलाय मुथिला जों मोजां प्रजेक्ट नों प्रजेक्टखौ जोङो वाटजों बानायना हरगोन ने मुथिला जायो जों बानायना हरगोन ओमफ्राय नों बानायल' नाला
आंनि एक नाम्बार जासुला ने खेलायगासिनो जमगासिनो जाग्राफ्रा नै